खुलुमबाय, आं राजिब बसुमतारी। जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाखौ रैखाथि होनो थाखाय एसेबां आयेन थासेयावबो मानो दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जों रैखाथि होनो हायाखै? सरकारा दासिमबो बिनि सायाव मानो नोजोर होआखै? जोंनि ट्राइबेल माहारिफ्रा, जोंनि बर' हारिफ्रा एसेबां हा थासेयावबो मानो जों दिनै आलाय सिलाय जानो गोनां जादों? मानो दिनै हाग्रा बंग्रा दानस्रांनानै, हाग्रा बंग्राखौ फोजोबस्रांनानै संसार जानो गोनां जादों? थारैनो नंगौ, बे मोनसे गिदिर सोंथि। बेयो बे सोंथिया साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि गेजेराव गिदिर सोंलु। गोलाव बोसोरनिफ्रायनो बे सोंलुआ गोसोआव दङ, नाथाय दासिमबो बेनि सायाव नोजोर होआखै। बे समाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय गोख्रों सावरायमेल। बिटिसि ओनसोलाव जेसेबां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव अना ट्राइबेलफोरा जिरायना दं आयेननि बेरेखायै, थाबैनो होस्रांनांगौनि दिनै गोख्रों सावरायदों आरो फिन आरोबाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनो थाबैनो इभिकसन खालामनांगौनि गोसोखां बिलाइ गथायगोन एबा मेम'रेन्डाम गथायगोन होननानै बे समाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गोख्रों बाथ्रा फोरमायदों। जोंनि हायावनो दिनै जों गिनो गोनां जाबाय। थारैनो नंगौ, दिनैनि समाव लाख लाख बिगा हायाव अना ट्राइबेलफोरा आयेननि बेरेखायै दखल खालामनानै दङ। लोगोसे जोंनि राव हारिमुवा दिनै गिनो गोनां जानानै फैदों होननानै दावराव देख्रेब नार्जारिया गोख्रों बाथ्रा बुंदों। आरो बे बाथ्राखौ दावराव देख्रेबल' नङा, बर' हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा दिनैनि समाव बयबो मिथिगौदि जोंनि बिटिसि ओनसोलाव माबोरैहाय गुबुन हारिनि एबा अना ट्राइबेलफ्रा लोब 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 बारिगासिनो दङ, बेखौ बयबो मोनथिनानै गोसो सिङाव गिखांनाय फैदों। नाथाय माब्ला बेनि सायाव सांग्रां जागोन जोंनि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा? माब्ला राहा लागोन जोंनि राजखान्थिनि दैदेनगिरि, मन्त्रि, एमएलएफ्रा? माब्ला होस्रांगोन जोंनि 3 लाख बिगानिबो बांसिन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव जा आयेननि बेरेखायै दखल खालामनानै दङ, जेराव जोंनि ट्राइबेल सुबुंफ्रानो, जोंनि बर' हारिफ्रानो आलानि आथानि जानो गोनां जादों, जेराव आलानि आथानि जानानै हा गैयै थासारियाव जादों गुबुनफोरजों सेजानानै? बेखौ माब्ला एब्ला बे जाथायखौ माब्ला नोजोराव गोग्लैगोन जोंनि राजखान्थिनि दैदेनगिरि, मन्त्रि, एमएलएफोरनियाव? बेखौ लानानै गोबां मानि बाथ्रा बुंदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। थारैनो बिथाङा गोबां खेब गोसोखां बिलाइ गथायदों, नाथाय दासिमबो सरकारा बेनि सायाव राहा लायाखै एबा सरकारा दासिमबो मोदोम मावाखै बेनि थाखाय लाहार फाहार खालामनो एबा एक्सन लानो थाखाय। ना बेबायदिनो गोसोखां बिलाइ गथाय गथायनो 5 बोसोर आबुं खालामगोन नामा? दिनैनि समाव रायजो राजाफोरा नेनानै दङ। थारैनो हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथाय बिटिसि सरकारा बा बे बिटिसि सरकारनि हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समावनो बिटिसिआव दखल खालामनानै थानाय हाफोरा उदां जागोन होननानै दिनै फोथायनानै नेनानै दंगासिनो दं। नाथाय माब्ला? दानिया फैदो बिदिब्ला बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि जा सावरायमेलाव मा मा थांखि लाखो, बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। मोनसे मिटिं जालांबाय। बे मिटिङाव आबुब दंमोन, जोंहा बर' समाज दंमोन, ओमफ्राय बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसन, ओमफ्राय बर' हारिमु आफाद, ओमफ्राय गावबुरा आफाद, ओमफ्राय बर' समाज दङ आरो बनसु दङ। Tribal students. ओमफ्राय राभा स्टुडेन्टस इउनियन दङ, ओमफ्राय गुबुन गुबुन माने साननो गोरों गेदेमा बर'फोर दंमोन। दिनै बाहागो लादों। आल'सना जोबोद मोजां जादों। आरो दिनैनि आल'सना मेनलि मोननै आयदानि सायाव जादोंमोन। बे जाहैबाय हाग्रा ओनसोलाव हाबनानै थानाय इलिगेल जायनाखि एनक्र'चार्सफोर दं, बेफोरखौ इभिकसन खालामनायनि बाथ्रा लानानै सावरायनाय। ओमफ्राय गुबुन मोनसे जाहैबाय ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जायफोर इलिगेल माने हाबनानै थानायखौ होखारनांगौ, बिनि दाबिखौ लानानै जों सावरायनाय। बे मोननैखौ लानानै सावरायनाय जादों। आरो दिनै सावरायनायनि गेजेरजों मोनसे थांखियाव फैबाय जे बेल्ट ब्लकखौ जेरैबाबो रैखा खालामनांगौ, ओमफ्राय हाग्रा ओनसोलनिफ्राय इलिगेल एनक्र'चार जायफोर दंफैयो, बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय, बिसोरखौ होखारनांगौ। बेयाव बयबो एकमत मोनसे माने थांखि होनाय जादों। आरो लोगोसे मोनसे थांखि आजावनाय जाबाय जे थाबैनो बे मोननै इसुखौ लानानै बिटिसिनि मानाव गेदेर चिफ हाग्रामा महिलारिखौ लोगो हमगोन। मोनसे डेलिगेसन टिम दानाय जाबाय आरो मेम'रेन्डाम होनाय जागोन। ओमफ्राय लोगोसे जोङो दिनै रोखायै। बड'लेण्ड जनाति सुरक्षा मन्सनिफ्राय बुंनाय जायो जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जोंनो गोदो गोदायनिफ्रायनो ब्रिटिसफोरा जोंनो होनानै गालांखानाय आरो बे हाया जोंनि आबै आबौ आजौमोननि हा बेयो। आबै आबौ आजौमोनहा जोंनो बे हाखौ रंजा खुसि माने सोदोमस्रि गोनां, हारिमु गोनां रायजो जानो, रुजु रुमु रायजो जानो जोंनो होलांखादों। आरो दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ दिनै माने सिकिउर नंला। बे जायगायाव दिनै गुबुन हारिफ्रा हाबफैनानै, थानो मोनै हारिफ्रा हाबफैनानै जोंखौ दिनै माने आलाय सिलाय खालामफैबाय। जों दिनै जोंनि जायगायावनो, जोंनि हायावनो दिनै जोङो गिनो गोनां जाबाय। जों दिनै रैखा गैया जाबाय। जोंनि राव हारिमुवा दिनै गिनांगौ जानानै थाबाय। हयथ' बेबायदि अबस्थायाव थायोब्ला जोङो माखासे बोसोरनि उनाव जोंनि हारिया माने जोबनायनि लामायाव फैगोन, जों बेखौ नुबाय। बेखायनो जोङो बे हाखौ जोङो थैस' थांस' जों जेरैबाबो लाखिनांगोन। थैथां जोङो बे हानि थाखाय जोङो जुजिनांगोन। आरो जोंनो बे हाखौ रैखा खालामनो थाखाय जोंनो आयेन होखादों, ट्राइबेल बेल्ट ब्लकनि माने चेप्टार 10 आयेन, बेखौ जों होखादों। आरो लोगोसे जोंनो बे आयेनजों लोगोसे माने सुप्रिम कर्टआबो जोंनो अर्डार होखाबाय, बे बेल्ट ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल एनक्र'सार दं, बेखौ होखारनांगौ होनना बुंखाबाय। प्राइम मिनिस्टाराबो जोंनो 2014आव अर्डार होदों जे होखारनांगौ होननानै। आसाम गभर्नमेन्टआबो बुंदों होखारनांगौ होननानै। आरो दिनै एफाग्राब जुदि जोंहा आयेना दंखायोब्ला जोंनि हाखौ प्रटेक्ट खालामनायनि ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ जों दिनै मानो प्रटेक्ट खालामनो हाया? दिनै जोंनि गभर्नमेन्टखौ जोङो बुंगोन, मानगोनां हाग्रामा महिलारिखौ जों बुंगोन, बिथांमोनहाबो जाहाथे माने बेयाव गोसो होनानै मावो। नङाब्ला जोङो जे मोनसे टाइमाव हारिया जोबहैनो हासिगौ। बेनि थाखाय जों माने सिन्था खालामनांगोन। आरो बेनि थाखाय जोङो दिनै हाग्रामा महिलारिखौल' बुंनायनि खोथा नङा। दिनै बेखौ जुदि इभिकसन टिभिकसन जुदि जायोब्ला हयथ' बेयाव ल' एन्ड अर्डार प्रब्लेम फैनो हागौ। पुलिस पावारनि खोथा फैबाय। दा ल' एन्ड अर्डारखौ सामलायनो थाखाय स्टेट गभर्नमेन्टआबो दायथ' लाफानांगोन। स्टेट गभर्नमेन्टजों बुरजा फाजा थानानै मावनांगोन। दा दिनै आसाम गभर्नमेन्टआ हेमन्त बिश्व शर्मा गावनि जायगायाव गोबां माने गभर्नमेन्ट हाफोरखौ दिनै उद्धार खालामबाय, इभिकसन खालामबाय। दा दिनै जोंनि जायगायाव जोंनि ट्राइबेलफोरनि हाखौ दिनै मानो उद्धार खालामनानै होनो हाया? जों दिनै मानो जोंनि जायगायाव मानो आलाय सिलाय जानो? हा गैयै जों मानो जानो फालाय? दिनै गोदाव सोराव माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआवबो जोंहा हा सेना लाजाबाय। जोङो जोंनि गभर्नमेन्ट हा माने खासाफोर दं, बेयावबो जों थानो हालिया। जों हाग्रा बंग्रा थाबाय बायनांबाय, गोदाव सोराव आलाय सिलाय। जों बिदि जिउ खांसै, बेसेबां गोबाव जिउ खांदों बिदिलाय? दिनै हाग्रा बंग्रा जों इसेबां जिउ खांनो थाखोमाबायनानै, हाग्रायाव थाखोमाबायनानै, दिनैबो ओंखारजाहां, गाबोन ओंखारजाहां, गिलुं गिलुं बिदि जिउ जागोन नामा? दिनै मालाया गोबां माने थांनानै थानायनि गोबां माने सिभिलाइस मोनसे समाज हिसाबै दिनै आवगायगासिनो दङ। जोंना दिनै बे हाग्रा बंग्रा सिङाव थानानै दिनै खुनुरुखुम माने दालाइ बिलाइनि न' लुसाबबायनानै दङ। आरो दिनै बिसोरो माने थांनानै थानायनि खुनु जेबो गैया, बिस्रा गिसां गुसां थायो। दा बिदि मोनसे जिउ जागोन? थांनानै थानो थाखाय पारमानेन्टलि मोनसे सुख गोजोन जायगा नांगौ। दा जोंनो बेखायनो बे सुख गोजोन जायगा जोंनो नांगौ। बेखौ दिनै बे समाव बड'लेण्ड जनाति सुरक्षा मन्सआ सरखारखौ दाबि खालामगोन, जेरैखि मानो बे बेल्ट ब्लकनिफ्राय गुबुन माने थानो मोनै मानसिफोर होखारनांगौ। आरो हाग्रा बंग्राफ्राव जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय, बिसोरबो होखारनांगौ। आरो जोंनि बे जायगानि थागिबि फिसा ट्राइबेलफोर, बिसोर जाहाथे आलाय सिलाय जानाङा, जाहाथे बिसोर माने मोजाङै रुजु रुमु रायजो जानो हायो। जों बेनि थाखाय बिटिसि सरखार आरो आसाम सरखार मावनो हायो, जों बेखौ खावलायो। अदेबानि जोङो खुनु दिन खुनु हारिनि जों बेरेखा नङा, खुनु जाथिखौ जों हिंसा खालामा। जोंनि अधिखारखौ जाहाथे सेना लाया, जोंनि अधिखारखौ जाहाथे सेनानै, जाहाथे बिसोरो जोंनि हा हु सेनानै लानानै थाया, जों बेनि थाखायसो बाथ्रा बुंदों। जाय थानो मोना बिसोर थानो मोना, जायफ्रा थानो मोनगोन थाबाय थाथों बिसोरो जोंजों मिलि जुलि, जों बेखौ माने लुबैयो। दा जोबनायाव दिनैनि मेलाव जे बयबो फैबाय, बयबो बाहागो लाबाय, बेनो साफिसियेन्ट नङा। आरो फैगौ दिनफ्राव आरो जों गोबां जोङो ज' जालायबावनांगोन। जाय आफादफ्रा जोङो ज' जाफैयाखै फैयाखै, बिसोरखौ जों एप्रस खालामगोन, रायलायहैगोन आरो रायलायनानै जोङो थिग खालामगोन। मानोना बे समा जों गावजों गाव नांलाय खमलाय जानायनि सम नङा। बे जों ज' जालायनानै जोंनि जेंनाखौ सुस्रांनायनि सम बे। ओंखायनो फैगौ समफ्राव जों आरोबाव गुबुन गुबुन आफादफोरखौबो जों सावरायगोन होननानै दिनै मिथिङावबो सावरायनाय जाबाय।